जुबिन गार्ग हारिमुनि सासे मुंदांखा देंखो सुजुगिरि देंखोगिरि आरो मिउजिशियान बिथाङा सासे आरो सासे सिंगार बिथाङा आरो सासे एक्टरबो बिथाङा बे बिथाङा अबथिरा सिंगापुरावहाय आसामनिफ्राय मोनसे नर्थ इस्ट मिउजिक फेस्टिभेल खुंनायाव बाहागो लानो थांनायावहाय दैयाव गब'नानै दुखुनांथावै जिउआव खोमा जानांबाय जों बयबो बिथांनि हरखाब जिउ गोमानायाव दुखु मोनदों दुलाराय सुबुङानो माहारियारि जेसेबां आफादफोर दङ बा आसामनि रायजो राजाफोर दङ बा आसामनि बायजोआव थानाय भारत हादरनि गुबुन गुबुन जायगायाव थाहैनाय मोजां मोनग्रा अनसायगिरि मानसिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननोबो गोनां बिथाङा सासे क्रिएटिभ मोनसे सोरजिनिनो सासे सुबुंमोन आरो बिथांनि गेजेरजों बर'आवबो बर'नि हारिमु मुलुगावबो नों जौसेनिबो गोबांसिन मेथाइ रोजाबलांदों बिथाङा आरो दोंफ्रोमबो मेथाइयानो जोबोद माने गोरबोआव मिलिदलांनाय गोरबोआव नांनाय मेथाइ बिथाङा रोजाबलांदों बिथांनि मेथाइफोरखौ जोङो बयबो खोनासंनो मोजां मोनो आरो बिथांनि होलांनाय बर' थुनलाइथिना बा माने हारिमु फोथारावहाय बावलांनाय गोबां मेथाइफ्रा जेब्लाबो खोनासंजागोन आरो गोसोखांबाय थागोन आरो जोङो बिथांनि जि सोरजि बे सोरजिखौ गोसोआव लानानै जोंनि गोदान जोलैफ्राबो बिथाङा जेरैहाय गोदान गोदान सोरजिनि गेजेरजों हारिमु फोथाराव मेथाइ रोजाबलांबाय बा सोरजिलांबाय बेबायदिनो जोंनि गोदान जोलैफ्राबो नाजानांगोन बेखौ आं लुबैयो आरो बिथाङा सासे हारिमु मुलुगनि बा फोथारनि हारिमु बिथांनि गोजों थरसे अलंबार हाथरखिमोन बे अलंबार हाथरखिया सिरिलांबाय जुबिन गार्गानो बिनि लांदां जायगायाव रावबो सुफुंनो हानाय नङा दा बिथांखौ जों गोसोखांनानै ओंखायनो दिनैहाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि माहारि आफादफ्रा गुबैयैहाय बुंनो थाङोब्ला जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद बारग' बिर थुनलाइ आफाद सारिदा एनडिएफबि धोरोमारि गौथुम गासिबो माहारि आफादफ्रा बेवहाय खौसेयै ज' लोगो लालायनानै आलारि बाथि सावनानै फोजोबनानै बिथांनो जों मान बावबाय बिथांनि जिउमाया जेरावखि थायाथों मानो इसोरनि सेराव आलो गोजोनै थाहै मोनदों बे आर'जखौ इसोरनि सेराव गाबनाय जाहैबाय आरो जोंनि मान बावनायखौ जोङो जा एसे हायो जोङो बिथांनिसिम जोङो बावहरबाय दा बेल' बाथ्राया फैगासिनो थानाय इयुन समनि जे बाथ्राफोरखौ बुंनांगौबा आं बेखौनो बुंबावनो लुबैगोन बिथाङा ओरैनो 52 बोसोर बैसोसिमल' जोरनाय सासे सुबुं बेनि गेजेराव बिथाङा गासै मोन 40 रावाव बा 40 हारिनि थाखाय मेथाइ रोजाबनानै गालांदों आरो बेबो एसेल' नङा 38 रोजा मेथाइ बेनि गोबांसिन रोजाबलांबाय आरो बे मेथाइफ्रा रिंखांबाय थागोन गुबुन हारिनि दा बेयो मोनसे गिलु बालु मोनसे सोरजि जाय सोरजिखौ जोङो सुफुंनोनो हानाय नङा आरो सोरबा गोदान सुबुङा फैनानै बेखौ सुफुंनांगौआ गोब्राब आंनि नुहरनायाव आरो बर'नि बाथ्राखौ बुङोबाथ' सासे असमिया सुबुं बा गुबुन हारिनि सुबुं जानानैब्लाबो बर'आव जे एफा गोबां मेथाइ रोजाबलांदों बेयो बाख्नायथाव बाथ्रा आरो जोंनि थाखाय बेयो जेब्लाबो बावनो हायै मोनसे जारिमिनखौनो बुंनांगोन बे रावबो बिथांजों समान बर' रावाव मेथाइ रोजाबलाङाखै दा बे बिथांनि होलांनाय बर' हारिमुनि फोथारावहाय मेथाइ रोजाबलांनाय जों जौसेनिबो गंसे मेथाइ बेयो अरायबो बर' हारिनि रावजों थाबाय थादों बेखौबो आर'ज गाबबाय आं बारा बुंफेराखै दुखु मोननायखौ फोरमायबाय बिथांनि न'खरनिसिम बा बिथांखौ मोजां मोनग्रा बा जों गासै सुबुंनि जानानै दुखु मोननायखौ फोरमायनानै इसोरनि सेराव आर'ज गाबनानै बिथांनि जिउआ जेरावखि थाया गोजोनै थाथों बेखौ आर'ज गाबबाय आरो आङो